हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो फिन खेबसेबाव आंनि गुबुन मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायनाय जासिहरनाय थाबाय जोङो दिनै मोनसे एकदम इन्टारेस्टिं बेनो जोंनि दिनैनि चेलेन्जआ ओंखाम गोजांजों संख्रिल' अनलि जेबो गैया ना बानलु ना बाथोन ओमफ्राय दैफोराथ' बिराद गोथाव गोथाव जानायनि चेलेन्ज खालामो फुसका जानायनि ना बेदर जानायनि जोंना चेलेन्जआ एकदम आलादा जुदा आरोना माने ओंखाम गोजां संख्रिजों दैजों ओंखाम गोजांजोंल' ओमफ्राय सोरनो फार्स्ट जानो हायो 500 टाका फैसा मोनगोन आरोना ओइ फैसाया दोनखा जागोन दे फैसाया दोनखा फैसाया सोरनि ओमफ्राय फैसाया आधा आधा 500 टाका मोनगोन आरोना जायनो देरहायो ओमफ्राय जेननाया गैला आरो ममा ओरैनो ओंखाम गोजा जानांसिगोन देरहाबाथ' माबा मोनसे इन्टारेस्टिं जागोन नालाय फैसा मोनगोन 500 टाका थ' नायनोसै सोर देरहायो जों स्टार्ट खालामनोसै बारा गोबाव खालामलिया आयु आंहाथ' मालाबाबो माने इमान ओंखाम गोजा गोजा जिगाव जानायनि आंहा मालाबाबो हेबिट गैया माबा बाथोन बुथोनफोरजों हले जानो हायो बेबायदि ओंखाम गोजा संख्रिजों नोंहा दङ हेबिट स' कम्पिटिशना टाफ जागोन दे एकदम तो बेनो तो इंटरेस्टिं इकुवेल जोंखौ माने गीता बिनानावा जोंहानिनो बिबनां जायो आरो बियो माने बुंदोंमोन जे आदा बाजै मोनसे चेलेन्ज भिडिअ लानानै फैनानै इटिं चेलेन्ज जिखुनु हग आरोना ओंखायनो जों एकदम आनकमन माने ओंखाम गोजांखौनो लानानै फैबाय आरो आसा खालामो नोंथांमोना जोबजासिम नायगोन होननानै खालामनायनि सिगां जों गावनि हाइजिनखौ मा हाइजें हाइजें नङा हाइजिन अच्छा हाइजिन अच्छा हाइजें होननाय स' स्टार्ट खालामनायनि सिगां जोङो गावनि हाइजिनखौ मेनटेन खालामनो थाखाय खाने से पहले हाथ धोना जरूरी है नंगौना नङा जानायनि सिगां आखाइखौ साफायै सुनानै जानाया इम्पर्टेन्ट दे दैया हरदो जौगा जागोन दे जौखौ हरदो मा आं सोमना जायाबा हानाय नङा खिन्थु मालाबाबो हेबिट गैया माने ओंखाम गोजा जानायनि iya bidinya jangan bang bidinya jangan lu bidinya jangan ayo man नांथानानै माबा नांथाला जों mari nung ready खालामना लाबाय रेडी आंना पुरा रेडी दैजों नोंहाबो दैजों जानोबा जा सोमना लादो jangan beta नङाबा बोरैबा नांथालाबायनानै आंहासो हस्पिटालाव लांनांगौ जाबा चेलेन्जआ आरो केन्सेल जाबाय जोंना फार्स्ट टाइमनि बायदि फार्स्ट टाइमा प्रेंक खालामनानै साक्सेसफुल जादियाना जोंना एबार सेकेन्ड जाबाय र' हासिंदो 1 2 3 स्टार्ट आलौ हि धरा manusia kalau nizar gara hai mana itu dan bilang ayo nang satu pak nanggun dong nah nanggus nanggun sampai yang baru saja tapi malu kena nhau học lang thang एकदम gần nào nào thằng nó kìa thằng nó đừng thằng enggak boleh aku kurang kenal một trong không có giận à kamu dah ayo mas hendak mana soalnya akan real challenge ya dia pulang bah kamu saja menembak sih apa pun sekarang masih namanya nasi malah enak bebo kan kurang biasa tuh nih borong nih nah challenge actually borong nih gue challenge apa itu gambar aja baru apa jangan challenge juga sebenarnya bibi sebenarnya jangan betul kan tapi usia berkumpulan dapat gerak aja banyak perkenalan itu ani personal jiwa be एकदम मानो अब गंजा निकल गंजा चैलेंज पे तारे नहीं राजी ayo kalau nggak selesai jangan nang salah aja baju no
देरहाखाबाय दे आं हाला रायजोफोर होनबा सानना नाय आं हाखाया माने ओंखाम गोजा जानो ओंखाम गोजां जानो हाया गोजां जानो हायो ओंखाम गोजा जानो हाया ओंखाम गोजांखौ जानो हायो बाथोन ना गोरान बाथोनबो थाबा आलु बाथोन थाबा जानो हायो खिन्थु दे नोंनो लादो दे फैसाखौ ओरैनोबाबो नों आंनो होखा बहुत डेन्जार चेलेन्ज जाबाय नोंनि दिनै फैसाखौ नोंनो रियेलि बाय हिस्ट्री आंनो नांला अया इयुनावबो नायबाय थानो मोनगोन बे भिडिअखौ आं बिराद माने मिनिगोन गाव नायनानै आसोर चेलेन्ज जाबाय दे आरो जोंनि नानि गिता बर' नों नायनानै कमेन्ट हरबानो जाबाय माबायदि जादों जोंनि चेलेन्जआ बे गिदिर चेलेन्ज आरो अनलि फर नोंनि थाखायनो खालामदों बे चेलेन्जखौ दिनै मिथिबाय रायजोनि थाखायबो रायजोआथ' मानो बैनिफ्राय बयबो नायो नालाय जायफोर नायो बिथांमोननि थाखायबो आरो स्पेसियेलि रिक्वेस्टनि थाखाय खालामनाय जादों बे जोंनि दिनैनि चेलेन्जआ थ' बे रिक्वेस्ट खालामग्राया जाबाय नानि गिता बर' बे इटानगरनिफ्राय बिलं खालामो आं हाला आं जेनबाय नांथाजोब्बाय गोब्राब बहुत डेन्जार चेलेन्ज जाबाय दिनै जेनबाय आं रायजोफोर आंहा माने जिउआव मालाबाबो ओंखाम गोजा जानायनि हेबिट गैया साहाजों जायोमोन खिन्थु आं क्लास 5 फोराव थानायाव साहाजों बिराद ओंखाम जायोमोन आं साहाजों ओमफ्राय थाव गोथांजों लगायनानै जायोमोन नों जेनबा होमबा ना दे लादो नों बुरजा फैसायालाय दे मा दिहुनदो बोरै फैसाया फैसाया नोंनिफ्राय दिहुनब्रा रायजोफोरनो देखायनांगोन ना नोंसो होनांगोन आं होमबा बोरै बाथो आंखौ हाजिरा मावहै बेयो सिलिगुरियाव रायजोफोर बे बेनि खामायनाय नङा रायजोफोर आं खामायनाय फैसासो बे खामायनो हायाखै दिनैसिम बे इउटुबनि दारैनो खामायनो हायोबा खामायनो हागोन आरो स' नै बिनो होनसै आं नोंथांमोननि अननाय मोनबाय थाबा खामायनो हागोन बाखि बेनि अनगा राहा गैया बेना आङो इउटुबाव थाखा खामायनो होननानै चेनेल खुलायदों आं रायजोफोरजों इन्ट्रेस्ट माने जों बोरायबा बुरैबा नायनांगोन ना देनां गथ' गथायफोरनो देखायनांगोन ना बेनिखायसो बाखि फैसा मोननाय मोनिया उननि बाथ्रा आरो खिन्थु आसरित मोनबाय दे गाव दिनैनि चेलेन्जखौ नों लादो ना फैदो नांगौ लादो ना नांगौ दे आरे चेलेन्जनि माबा रुल्सथ' जों मानिनांगोन ना होमबा रुल्सखौ फल' खालामनोसै न मोनबाय मालाय हरनो गोसो मोनबाय दे आं देरहानायखायसो मोनदों ना नों देरहानाय मोनबा नों मोनगोन दे रायजोफोर थेंक इउ दे जोंनि चेलेन्जखौ जोबजासिम नायनो आं हायासै आंना एसे थाबावबाय बेनिखौ नाय आलासिनि न'आव बेखौसो खालामनो हागोन बास बाखि हाया नों गावनि खालामनो न'आव हागोन आरो बेखौ मालायनिखौ नोट खालामनो हागोन जायो जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो एसेबां अननाय होनायनि थाखाय थेंक इउ स' माच बेबायदिनो नोंथांमोननि गेजेरजों इन्टारेस्टिं भिडिअ लानानै फैबाय थागोन स' दिनै बेखिनियावनो फोजोबबाय बाय बाय गासैखौबो लाभ इउ अल